Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आलिनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दिनै आङो नै न'आवनो भिडिअ बानायलायबाय। ओमफ्राय भिडिअआ मानि थाखाय नोंथांमोननो आं देखायनोसै। दिनैनि भिडिअआ खान्थाल जानाय आरोना लोगोफोर। न'आवनो दिनै खान्थाल जानो थाखाय जोङो रेडि जादों। मानो होनबा खान्थाल जायैया 1 बोसोर जाबाय। इनिफ्राय बोसोरसेयाव माने बोथोरानो थांलायलायबायसो खोमा दिनै फार्स्ट टाइम जानो नागिरदों। मानो होनबा जोंहा न'आवबो खान्थाल फिथाइ गैया नालाय इनिफ्रायनो बे खान्थालखौबो बिजावजालियासो जोंनो जानो थाखाय होफैदों आरोना। ओमफ्राय जोंहा न'आव गैया। ओमफ्राय खाथियावबो गामियावबो फ्राय खान्थाल फिथाइया बिराद खम आरोना जों गामियाव। इनिखाय दिनै बे बिजावजालि होफैनाय खान्थाल फिथाइखौनो जानो थाखाय आङो रेडि जाबाय। नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै। नै खान्थाला रेडि जानानै दङ जोंना जानोसै आरोना दैखौ लोंग्रोना लाखानोसै इनिफ्राय नै बे रेडि जानानै दंखायो खान्थाल जाया बिदाल आं जाथ'ला आंखौ दोनबोनोसै जोंहा जानोसै खान्थाल जानो सिखारदो खान्थाल दिनै एसे देंखो नों जामारा जादो आराम दुगैदो खान्थाल जानि दै रायजो कला ओरैबोल ayo जुरो मारा बारा मोजां मोनाखै नामा दखाननि बोरै जायो दाबे आंथ' बारा जायाहाय लोमजायो बारा जाना लानाङा मुकुट खामफ्लायलाय थां जाबा लोमजायो मा सोरबा लोमजाखानाय नालाय बिदियासो मोजां आथुर ओंखारबायब्रा माबा जोगोनार बिजौ नांगौमोनदां ना बिलाइखौ नांलायला होमबाबो गाबोन जानांगौ साबसिन जागोन लोङा लों खिलि मिलि गैया दै ओंखाम जाना दै लोङाबा लोंग्रोना उनाव कल दै लोङो गांदो होनना बुङा लोंग्रोना लाखानो लोंगो दे होमबालाय आं लोंजोबसै फिथाइ जानायनि मजा दिनैयो मस्ति नांदो दै थाराखौ गारखाजोब्बाय नै बेजों जागोन बानलु दै दोनदो ओइ दोनदो माबा थाखुमा नंला दा माबा दै सोनांगौ ना gila ơi nè gila mà hai tuần ngô này sao cái tóc mà sao đây này đừng cơ ai có thể là học cái gì đấy trời ơi mà nên thế nên thế đi ra cái con này xin lỗi mày mà lấy một cái cầm lấy một cái này làm cái này đi mà ăn bà cũng mình nghe làm cái này là cái sao nào làm cái hoạt ấy cái mình sẽ làm rồi làm làm bữa cái làm sao nào làm bữa mai nào làm cũng chưa làm bữa ăn làm bữa ăn mà sẽ làm bữa mà sẽ làm lekha nếu bạn để biết xía nếu bạn biết xẻo mấy con đất nó lắm này mà bạn không phải ok chị ạ ăn thay sẽ làm bữa làm thang rồi mà qua mình sẽ ăn một lần đấy đi lấy Udah lagi nggak dilihat dengan cerita ini. Ini ya, mau bilang kamu deh, tapi ya ini. Kamu tak megang pinggiran dah. Kakak nggak bilang speaking hal lah. Nak mulai nih dia bilang nih kamu ya
Ayungin by day view. Angon cái thằng lạ. Ayo. Jangan main. Mau penggunaan dengan sini. Mau tangan sini lah. Oh ini ini. Jauh ya? Ini usir mami saya. Aku panik tuh, panik. Panik lah, aku panik tuh. जो भी हो घर में जो रखा है उसको लेते हैं गर्मी है लेकिन होगा बच्चे अच्छी लगेगा खाने के लिए नै लोगोफोर जोंना खान्थाल जाग्राफोरा नायलाय खान्थालखौनो जायासै माथो खान्थाला जाजोबबाय जाबाय गोथावमोन बिराद गोथाव खान्थाला खायसे दानबाव होनबाय दानासै एबार आबिया जाफैगोन दे जोंनिया माइ गायनानै एसे लेथ्रा जानानै नायलाय बोरै गोमोना थाइसेल'सै माने सानसे दोनबायना औ साननैयानो जाबायदां औ सानसे दाना खान्थाल बेगरखौ थिखांसै जोंहा मैगं जानांगौ बाथोन
खान्थाल बेगर बाथोना गोथावथारना लोगोफोर नोंथांमोना माबायदि जायो खान्थाल बेगरखौ बाथोन जायोना जाया आंथ' जानो लुगैदों आरोना बेगरखौ माने नादोंबो मैगं जानो गोथाव जायो ओमफ्राय बाथोन जानोबो गोथाव जायो आगैया जागोन ना जाया खान्थाल बेगरखौ बाथोन जागोन ना मैगं जागोन बाथोन हो बाथोन बाथोन जागोन खान्थाल बेगरखौ बाथोन जाबा गोथावसिन मोनो ना मैगं जाबा गोथावसिन मोनो लोगोफोर अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो हा बुस्ला सलायदों बुस्ला सलायनो रोङोबा दाना नै लोगोफोर खान्थाल फिथाइखौ जाखांबाय जोङो ओमफ्रायहाय खान्थाल बेगरखौबो मोनबाय आरोना बुथुमनानै बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर खान्थाल बेगरखौ बाथोन जाबा गोथावसिन मोनो ना ओंख्रि जाबा गोथावसिन मोनो ओमफ्रायहाय आं बेखौ ओंख्रि संनाय जायोना बाथोन जानाय जायो आं बुथुमनानै दोनबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय दिनैनि खान्थाल फिथाइ जानायनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन लोगोफोर अब्ला बेसेखिनियावनो आङो दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय बाय बाय